लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय मुथुजों आंजों दायो रौतायाव थांनो ओंखारदों आरो जोङो माबा मुथुनि फंबाय आंनि बिबोनां ओरैबायदि आरो मुथु लाहानि आफाजों इसानि आफाजों बिदा बिफंनि फिसा ओमफ्राय बेस्रा माबायावहाय रौतायाव रेस्टुरेन्ट गोदान खुलिगोन आरो दिनै दाखालि दुर्गा फुजायावनो खुलिनो गोनांमोनदां ओमफ्राय जाग'हैयासै नामाथाय ओमफ्राय दिनै खुलिसिगोन आरो बेयावहाय जोंखौबो थांनो लिंदों जों थांथ'थ'नो एसे ब्लग भिडिअ बानायलांसै आङो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय रेस्टुरेन्टआ बबे साइडथिंजाय मा नाम बेयावहाय मा मोनगोन बिदिनो सोंजोबनोसै आरोना आङो दिनै भिडिअआवहाय ओमफ्राय नै माबा लादों हालदै थफ्ला जोंहा हालदै फानो नालाय बेस्रा हालदै सेरसे लाबोफा होननानै बुंनायखाय लाफाबाय आरोना सेरसेयाव 200 फैसाबो हरखाबाय ओमफ्राय जों दायो लानानै थांनांगौ जि देलायखाबाय नै अनजिया गारि गाखोनोसै हेपि दिवालिया नै जोंहा दा मोनायाव बन गावबावनांगौ ना गाहायाव दोन गुड मर्निं लोगोफोर जों दायो रौतायाव थांगासिनो दङ माने खोन्थाखाबायबाबो खोन्थाबावबाय नैबे रौतानि कालि मन्दिर न फुजा जादों माथो न दा कालि फुजा ना दिवालियावनो कालि फुजा गोलैयोना बे कालि फुजानि ससे थांनानै दा ओइ लायनाय बेयावनो दा जोंहा माथो रावबोआनो गैया नै बिथिंजाय माबा सुमन्त माहाजोननि न' ओमफ्राय नै बिथिंनो आरोना रेस्टुरेन्टआ नैबेयावनो मोनफैनायालाय मोनफैबायमोन जायगायाव ओमफ्राय मानसिफोराबो बारा फैथ'वाखै नालाय बेनिखायनो आं बिराद गय जानो लुगैदों आरोना ओंखाम जाखांनानै आं गय जायोमोन ओमफ्राय एसे हाखु दाखु जानायखाय आङो जाबोआसै बावगारदोंबो आरो माहाय आङो लामा ससेयावसो गोसोखांफैदो ओमफ्रायो दायो जोङो रौता टाउनावहाय गय जानो थांदों मुथुआ गयखौ लायनो थांबाय नै बैयावहाय नै गय जादावबाय थाग्राखायनो ओंखाम जाबाथाय गय गोसोखाङो दाना आरो आंना गुजुनाय जानाय मानायफोरा गय जाबासो हामो आरोना माने बेबायदि जाखो मोनथिला आगोलावहाय जि गुजुनाय जाखानायमोन मुलि जाबाबो हामा बाग्लिलायबायमोन आङो ओमफ्रायो मानोथो हामथारा आं एबार ओमफ्राय जेबो बासोन खालामला होननानै थिगसे गय सफारि बायै जाबाय आङो कलेजाव थांनायफोरावबो 10 थाखानि बायनानै कलेज बेगाव लानानै चक्लेटफोर जानाय बायदि जाबाय थायोमोन ओमफ्राय उनाव बे गयाथ' गोब्राजों लाबजों बै गोदोनायाव गुजुबाथ' बिजल जायोना ओमफ्राय बे बिजल जानाय मानायफोरा खद्र'लांजोब्बाय नामाथाय ओमफ्राय गुजुनायानो हामस्राबाय आरो ओमफ्राय दा गुजुनाय जाबा गय जाना होबासो हामो आंना लाबबाय जानो लुगैथारबाय आं गेसाव मोनाम नङा रेडिया दा जागोन दे लारा ओपनिं जाबाय ओमफ्राय बे रेस्टुरेन्टआवहाय मा मोनगोन मा रुम दङ बेखौ जोङो मोनथिजोबा नालाय ओमफ्राय नै मालिक मा बे रेस्टुरेन्ट बिगोमानि लोगो आरो ओमफ्राय मालिकआ एसे बेस्थ नालाय बेनिखायनो बे लोगोआ खोन्थाजोबनानै होसिगोन जों दायो भिडिअजों देखायलांसिगोन आरोना रेस्टुरेन्टनि नामखौ मानि थाखाय बेबायदि लाखिदों ओमफ्राय एसे खोन्थानानै होदो बेयो जाहैबाय 9/11 माने जोंहा फुंनि जेनेबा 9टानिफ्राय मोनानि 11टासिम बेखौ बुजायदों आरो जों दा बेखिनिसिम माबा थागोन आरोना अपेन थागोन आरोना चाइनिज आइटेमाव बेनोसै जेरै सुप मम'
जेनेबा स्टार्टार बेस थागोन गासिबो माबा चाइनिस आइटेमाव थागोन आरो उनाव जोंहा इन्डियान आइटेम दं मेन कर्स इन्डियान आरो बे जाहैबाय गासिबो इन्डियान बेयाव नों भेज आरो नन भेज थागोन आरो बट जोंनाव गासिबो भेजनिया भेज आरो नन भेजआ नन भेज एक्सट्रा बिदि जागोन आरो स्पेसियेल नन भेजआ जों एक्सुवेलि स्पेसियेल खालामनो नागिरदों आरो लासैनो किसुमाना जेरै नन भेजिटेरियान जेरै जाफानो बायो जेराव ना बेदर दा बेनि थाखाय एसे एक्सट्रा सिन्था खालामदों आरो जों एक्सट्रा होनो थाखाय जोंहा दिपक बर' मेन फुडा बे खालामदो दा ओरैनो बिसोरखौ जों हेल्पाराव लाथ'बाय थादों साब्रैसो गथ'फोर बिसोरो लकेल गथ' गेलेगासिनो पुरि बुट सब्जि मा मैगं ये सबाय बैयो माबा होगोन खिर दङ मिस्टि दङ बेनो जेरै नों नन भेजिटेरियान भेजिटेरियानफोरनि थाखाय बे कमप्लिट एसि रुम जागोन बे साइलेन्ट रुम स्पेसियेल बिसिनि एन्ट्रिया ओरै जागोन बिथिं हाबनो हागोन बिथिंनिफ्राय हाबनानै बाथरुम लेट्रिनखौबोथ' नायनांगोन ना फेमिलि रेस्टुरेन्ट काम धाबा चिन्ताया बेखौ खालामदोंमोन खिन्थु दा बेखौ दोनथ'नाय जाबाय उननि पर्यायाव जागोन आरो उननि पर्यायाव बेखौ ट्राइ खालामसै मोनथाम दङ तामुल पान आरो मोनसे दंबावो जोंहा बेयाव पान दखान जागोन पान दखान Cikli, hai, deh. नै दायो जोङो रेस्टुरेन्ट गोदानाव जानो लाबाय दिनै रेस्टुरेन्ट अपेनिं खालामनाय बिराद गोथाव होदों आरोना नै पुरि ओमफ्रायो मिस्टिबो दङ मिस्टिया आलदायाव दङ ओमफ्राय नै बियो माबा सब्जि ओमफ्राय बियो नुवाखैलै ओंखाम गोदै खिर न' खिर होनो न' बेखौ जानानै एसे जाखांबाय नै बिथाङा जोंनि बर' बाजार आसुनि प्रेसिडेन्ट ओमफ्राय बिसोर सेक्रेटारि मोजां ओमफ्राय नै बियो सेक्रेटारि ओमफ्राय बिथिंजाय सासे दङ बियो मा सेक्रेटारियानो न' बेबो सेक्रेटारि आरोना गोथावानो गोथाव संनाय खावनाया बिराद मोजां जादों जोंबो जाखांबाय ओमफ्राय जाखांनानै दसे जिरायदो आरो ओमफ्राय दसे जिरायनानै जोङो न'आव थांसिगोन ओमफ्राय नै बियो आंनि बिखुनजो जायो सोमोन्दोआवहाय सिख्लाबाबो बिखुनजो सिख्ला माने सिख्ला नंद्राया हाबा जानाय आरोना गथ' सासे गोनां अब्लाबो सिख्ला महर गावदांदां सोमोन्दोआव बिखुनजो जायो माने एसा बोरायखौ जाहा मोना माबा जायो नालाय आमाय जायो बेनिखायनो आङो आमायनि हिन्जावखौ बिखुनजो जाबाय आरो
ओमफ्राय दा बेहाबो इउटुब चेनेल दङ चेनेला एसे गोदान ओमफ्राय साबसक्राइबारा खम आरो बिनिखायनो आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि साबसक्राइबार नोंथांमोनखौ एसे खावलायहरबाय आरोना नै जोंहा आइ बिखुनजोनि चेनेलखौबो एसे सापर्ट खालामनानै होदो ओमफ्राय आइनि बिखुनजोनि चेनेलनि नामखौ नै जोंहा आइ बिखुनजोआ खोन्थासिगोन रैसु ब्लगखौ बयबो अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय रैसु न' खिन्थु फुल नामा रैसुमैसो आरोना न' ओमफ्राय चेनेलनि नामा रैसु ब्लग नै बियो बिनि फिसाला दे मा नाम नोंना राजा लक्सदिप बेसे क्लास जाखो नोंना केजि जाबाय दे आंनाव माखौबा बुंनोबा बिनि भिडिअखौ आं नायनो मोजां मोनो बेनि डान्सखौ जि मोजां नुखायो आरोना थेंक इउ ओमफ्राय बयबो बिदिनो चेनेलफोरखौ सापर्ट खालामलायनांगौ आंनावथ' बहुद मानसियानो साबस्क्राइब खालामनो बुंहरो आबौ आंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम बेफोरबायदि कमेन्ट हरो ओमफ्राय आङो रावनिखौबो खालामालासे थाया गासैनिबो खालामो ओमफ्राय जायफोरा कमेन्ट हरदो नोंथांमोना खालामाखैबो साननो हागौ नाथायबा आं गासैनिखौबो खालामो एसे सोरबा साबस्क्राइबार खमफोराथ' हिसाब लाबाय थायो नालाय ओमफ्राय आंनो कमेन्ट हरखांनायनि उनावहाय माने लोगो नङाबाबो साननै बा सानथाम इफोरदिनि उनावहाय हिसाब खालामनांगौ आरोना बारा जाबायबाथाय आंखौ साबस्क्राइब खालामनाय होननानै सानना लाखादों खालामखायो गासिनिखौबो ओमफ्राय नैबे जोंहा आइ बिखुनजोनि चेनेलखौबो एकदम खालामथार आरोना एकदम साबस्क्राइब खालामथार आंनि साबस्क्राइबार नोंथांमोना ओमफ्राय बेनोबो कमेन्ट हरबानो जाबाय आंबो नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय नोंबो आंनिखौ खालाम बेफोरबायदि कमेन्ट हरबानो जाबाय आरोना न' फोरो नोंसोरफ्राया आफा ओइ आफा नै जोंहा आइ बिखुनजोनि बोराया बेनो बिहावा जोंना नमस्कार बिहावा आंनि चेनेलाव माबाफोर बुंगोन नामाथाय नायोना नायनानै बिहावा नायनानै मोजां मोना बिराद बरिया बिदिसो बिहामजो जानांगौ आरो बिदिसो बिहावबो जानांगौ ओमफ्राय नै लास्टावहाय जासे जानानै लानानै थांसै आरोना न'आवबो मानसि दं नालाय जोंल' जाफैबा बोरै जानो न' ओमफ्राय दा माथो खालामबावनो आरोना भिडिअखौबो बेयावनो फोजोबनानै गालांखाबा जासिगोन बायदि मोनबाय न' रेस्टुरेन्टआथ' दिनैनिफ्राय अपेनिं जाबाय नालाय जायफोरा बे रौताथिंजाय थांलाय फैलाय खालामो नैबे मामोनलाय 9/11 फेमिलि रेस्टुरेन्टआव हाबफैबानो जाबाय आरोना बिराद गोथाव मोनजागोन बेयावहाय आरो दामफोराबो बारा माबा जानाय नङा आरोना दाम जानाय नङा मिन्थिनाय बादिबा मालिकआसो बारा नुजायासै आरो मालिकनि खुगानिफ्राय मिन्थिनायबालाय बांसिन मोजां जागौमोन एसे बेस्ट नालाय मालिकआ बेनिखायनो जोंखौनो फोरमायना होनो थिनबाय आरो ओमफ्राय नों मा बुंला होमबालाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय जायफोरा दिनै भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैगोन दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय